लोगोफोर माब्रै दं? ओंख्रियानो जेबो गैया, फुंनि सान्दुङानो मोदानख्लाबजोबबोबाय। ओमफ्राय ना सारगासिनो नै माबा मा होनो मैथा बांगालजों नाजों जानो होननानै ना नागिरनो होदों आरोना। जेबो ओंख्रियानो गैखाया। नै बेहाबो मा नागिरना फैदोंथाय इयो हानो। ओमफ्राय नै बेखौ लानानै आङो ओइ सासेया सारगासिनो आरोना, बेखौ नेगासिनो। ओंख्रियानो जेबो गैया, माने सान्दुंजों नायनो हायाखै इयो। मोनदो जानो? है फैदो, मैथा बांगाल गोजा रोसि संना जानोसै। ओंख्रियानो जेबो गैया आरोना, मा जागोन मा मागोन एखे सान्दुंजोंनो मेगनखौ मोजां नायनो हायाखै। मिसु मिसु जालायदों। ओमफ्राय नै बेयो माबायदि नायदोंथाय। फैदो मोनलाबा बाल्थिं लांफादो। लोगोफोर ना सारनाया गैया, मैथा बांगाल गोजा रोसि संनानै जानोसै आरोना। उपाय गैया, नाखौ नेनानै सङालासिनो दोनबाय। ओमफ्राय नै दा संबाय, ओमफ्राय दा जानोसै आरो। ना गैया मा गैया, ओरैनो ओमफ्राय नै बेखौ देखायनाङा होनगासिनो आरो इयो गावहा। देखायनाङा होनगासिनो। बैयो जोंहानि दान खाथिया इयो माबायदि जागासिनो नै दान खाथिनो एखे बिजों सानैबो नांलायगासिनो आरो इसोरो। नै ओंखामा जाबाय लोगोफोर दासो। मैथा बांगाल रोसि गोजादोनो जानांबाय। ओमफ्राय नै थालिर मैखुन, ओमफ्राय रानिनो दाउदै एवना होबाय, दाउदै दैसे। ओमफ्राय आङो जादियासै आरोना, दा जानोसै उफाय गैला। गाव दाबायनो मैथा बांगाल गोजाबाबो गोथाव जादों गरमाव। नाखौनो मोनजायाबा मा खालामना लोगोफोर। जाबाय थानोसै ना बिदिबा सना। जाखांबाय आरोना, ओंखाम ओंख्रि जाखांनानै। ओमफ्राय दा अमानो थास' रुलायनोसै आङो। थास'आनो गैया लोगोफोर। थास'आ दङ, माने आदार गैया आरोना अमानि थाखाय। जि राननानै दङ, दैज्लांनिफ्रायनो थास'बो हाना होआखै, जेबो हानानै होआखै। ओमफ्राय दा थास' हानोसै आरो आं नै गामला लाबाय, इसिबां लाबाय, बेखिनियानो थोयो आरोना। हांगारसो नांलायबाय आंनाव, जान्जियाव एथेबनानै लाफ्लांनाय नै हांगारसो नांजोबबाय। ओमफ्राय दा हाबाय थानोसै आरोना, रुनोसै सान्दुं गोसायावनो रुखानानै दुगैना थानोसै आरोना आरामनो। सान्दुङाबो जि गोसाखा। लोगोफोर दा जोङो गगामुग थांनो नागिरदों आरोना। दासो न'निफ्राय ओंखारलांगासिनो, नै थांगासिनो आरो हारसिंनो। उनाव थमथमाव जिरायबा जि बारल'योहाय लोगोफोर, जि मावदों बिदिनो सान्दुङाव, जि गरमाव आयु थानोनो हाखाया आरो ओरैबायदि। मोनालायबाय नै गिदिंनानै फैफिनबाय आरोना। दासो गुसु गुसु थान्दा थान्दानो नै मोनाबाय, गैलानो साना हाब्बायानो आरो गैला। ओमफ्राय थांनायावनो मानायावनो बाजार खालामनायावनो मोनालाय लांबाय लोगोफोर। बिदिबा जों दा थांबाय थानोसै दे लोगोफोर, दोनथ'बाय।